मुलिया नै फाट्टा मोनब्रै दंखायो बेना बिसिआव थानानै गावहाबो खेबनै खेबथाम हस्पिटालावनो एडमिट जानांनानै सेलेन लानांलायनाय जाखादोंमोन बेंगालराव थांनोसै गथ'नो थै होनो ना गावनो थै होनो जालायबाय बे समाव थै होनो हायाखै आरो जों हेलो लोगोफोर गुड मर्निं नै दासो एसे लोमजागाहांनानै दासो एसे लोमजागाहांदों एकदम मुलि जानांगासिनो नै मुलिफ्रानो नै फाट्टा लाबोनानै दोनफैनांगौ अत्याचार मुलि बायनांगासिनो बिनि मुलिया नै फाट्टा मोनब्रै दंखायो बेना माखासे जोबबावबायसो जोबनानै गारबावबाय दा बेखौ जानांगासिनो केलसियाम जानांगासिनो आरो थैबो खमनो थै खमनिबो नै स्ट्रलखौ जाहोनांगासिनो हेलो लोगोफोर जोंनि गासै सुजाता बोdo ब्लगनि फेमिलि मेम्बारफोर नायगिरि नोंथांमोन नै दिनै जोंना फार्स्ट टाइम रायलायगोन गावनि दुखु दाहाफोरखौ एसे फोरमायनो फैदों एसे खोनासंदो गावनि खुगानिफ्रायनो बेसेबां बेमारजों गावहाबो गोरलै गथ'जों बे बेमारजों नानिजों थाफानानै माबायदि खस्थ' मोनखो खोनासंदो बुंनोनो लाजियोनो मानसियानो गावहाबो दा एकदम बे जे नानिया हस्पिटालाव थानाय समाव इसि रुमाव थानानै माने माबादोंमोन नालाय इसिआव थानानै गावहाबो खेबनै खेबथाम हस्पिटालावनो एडमिट जानांनानै सेलेन लानांलायनाय जाखादोंमोन ओमफ्राय दासिमबो बिदिनो आरो थैयाबो खम नालाय दासिम एकदम मुलिफ्रानो जोबनो थाङा गोदान मुलि जाबाय थानांगौ केलसियाम माबा माबि जाबाय थानांगौ दा बिनि थाखायनो जों गोजान जायगायावबो थांथ'नो हायाखै आरो दा मोजां जाजोबाखै नालाय मोजां जाबा जों थांनोसै दा बिनिनो जोङो गोजानाव थांसिगोनखाय एसे ओरै आलासि जाफैलाबायदों जों दायो आमगुरियाव फैदों आमगुरियाव दंफैयो दा आमगुरिनिफ्राय जों थांगोन ओरै बागमारा साइडआव जोंहा आब' दं आनै दङ बिसिनाव जों आलासि जाहैबावगोन आरो बिनिफ्राय जोङो टिकेटखौ रेडि खालामगोन जोङो मानो दाबो टिकेटखौ रेडि खालामथ'वाखै होनबा जोंना इउटुबनि बे गुगोल एडसेन्स पिना सफैथ'वाखै बे गुगोल एडसेन्स पिन सफैबानो जोङो टिकेटखौ रेडि खालामनोसै आरो दा इउटुबनिफ्राय मेलबो फैखाबाय गुगोल एडसेन्स पिना जोंना सफैखासिगोन सप्तानैनि गेजेराव सफैगोन होननानै माबादों मेल फैदों आरो सप्तानै बा सप्ताथामनि गेजेरावनो सफैगोन होनदों बेनिखायनो जोङो माब्ला सफैगोन बिनि थाखाय टिकेटखौ रेडि खालामथ'नाय जायाखै आरो जेब्लाना बे गुगोल एडसेन्स पिना सफैयो अब्लानो जोङो टिकेटखौ रेडि खालामनोसै जोङो बेंगालराव थांनोसै सिगाङाव आं फुराना माने मावबोखानायमोन बेवहाय सिगाङाव आं थांनानै मावहैखानायमोन आरो हाबा जायैनि सिगांबो आरो हाबानि उनावबो थांखादोंमोन बे नानिखौ मोनै समावबो आं बावनो थांनानै बोसोरथामसो बावनो खामानि मावना फैखादोंमोन दा बे मालिकआनो लेंहरफिननायलाय जों बे मालिकनावनो थांगोन आरो दा जोङो मोनसे बेखौनो नेगासिनो दं गुगोल एडसेन्स पिनखौसो नेगासिनो दं आरो बेखौ मोनबाथाय थांनोसै सानैबो थांगोन दा जोंना सेलारियाबो बेनिखौ होनदों माने जाय मेडाम दङ मेडामजों थाफानांगौ बेजों ओंखाम ओंख्रि संनायाव हेफाजाब होनांगौ आरो माबा माबि हानानै होनांगौ मा बिहरो बेखौ लायना होफैनांगौ 12,000सिम होगोन होननानै बुंदों आरो रुमाबो गावसिनावनो रुमाबो फ्रि जागोन जानायाल' जोंनि जागोन आरो दा बिदि रायलायहरबाय मालिकजों दा थांनानै जोङो बेयाव मावहैफिनगोन आरो सिगाङावथ' गाव थाङाखैमोन आंल' थांदोंमोन दा सानैखौबो लेंहरनायलाय जों सानैबो थांसिगोन थांनानै बावनो मावहैनोसै आरो बोसोरनै बोसोरथामसो थानानै जोङो हा हु जे सोरजिनो हायो बिनि थाखाय जों थांनानै मावहैनोसै आरो दा बेयो नै दा एसे साबसिन जाबाय नै मुलि जाबाय थानानै दासो एसे साबसिन जादों लोमजानायानो बेबो बाराथार थै गैयाना थै होनो थिनदोंमोन थैखौनो होनो हायाखै ओरै गथ'नो थै होनो ना गावनो थै होनो जालायबाय बे समाव थै होनो हायाखै आरो जों दा एसे मोजां मोनबाय उननि बेलायाव मा जायो बे हस्पिटालाव थाबाय थानायखायसो बिदि जादोंमोन आरो दा एसे न'फ्राव थाबा एसे मोजां जागोन खोमा थै होनाङाबो जानो हागौ
मोजां मोजां बुस्थु मोनजायोबा आरो बे नानि लोमजानाय समाव खाजाफोरबो गारनांगौ गोनां जाबाय नालाय थैयाबो खम जालांदोंमोन आरो बेना आरो इसिआव थाबाय थानाय आइसिइउआव दोनजाबाय थानायाव बिदि जालांदों आरो दाथ' एसे मोजाङावनो फैबाय लोगोफोर जोङो नै दा दङ आमगुरियाव दा नायदो नै बे जाहैबाय जोंनि बिहाव बिखुनजोनि न' नै ओरैनि न' जोङो दा आमगुरि राजपारा होननायाव दङ आमगुरि राजपारायाव बे आरो न'आ नै बे न' गंसे ओमफ्राय बे गंसे ओमफ्राय बे दा जों थाबाय थानाय गंसे लोगोफोर जों जेब्ला बेंगालराव सौहैयो जे बेंगालरनिफ्राय जोंनि मेम्बारफोर दं बा फेमिलिफोर दं जोंनि इउटुबनि भिडिअखौ नायगिरिमोन बिथांमोन दङ जेब्ला जोङो बेंगालराव सौहैयो जोंखौ लोगो हमनो दाबाव जोङो माबायाव थाहैगोन बेंगालरनि बे जयानगर होननायाव 4 ब्लकआव 27 क्रस र'डआव जोङो थागोन आरो सोरबाफोर बिनि खाथियाव जायोब्ला लोगो हमनो हागोन जोंखौ जों जेब्ला सौहैयो अब्ला नोंथांमोना जोंखौ लोगो हमनो हागोन आरो थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन जोङो माब्ला टिकेट दाननाय जागोन जों नेक्स्ट भिडिअआव होगोन आरो गुगोल एक्सेन्स सफैबा जोङो मोनसे भिडिअ लाबोगोन एसेनोसै रायजोफोर कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोना बबेनिफ्राय नायदों कमेन्ट खालामहरदो बबे जायगानिफ्राय जोंनि भिडिअखौ नायो बा जोंनि चेनेलखौ मोजां मोनो प्लिज कमेन्ट खालामनानै खिथाहरदो थेंक इउ सो माच